साम' सायदों नै आं लोगोफोर साम' सायदों नै साम' गोलाव साम'आ फिसा फिसासो बारा गिदिर गिदिर नङा आरोना रानि मा खालामगासिनो नोंलाय आयु हाबाब जोंहा साम' सायदों ना मामि जोंहा रानिजों आंजों साम' सायदों आरो ना मामि साम'जों माजों जानाय जागोनथाय मिन्थिथ'आ आरोना लोगोफोर दायो आङो सायग्रोदों आरोना सायग्रोनानै लानोसै ओमफ्राय माजों संनाय जायो दायो मिन्थिथ'आखै होनलाय नै लोगोफोर दानिया साम'खौ सबायजों संनोसै आरोना नै सबायखौ सुनानै लाबाय साम'खौबो सुखांनानै लाखाजोब्बाय आङो दायो जाननोसै नै सारायबो जानबाय बेनिफ्राय नै इयावहाय सबायखौ हरनोसै नै दैखौ जानखाबाय आरो आयु रेजेर हैदों इयाव दैया एसे साम'खौ नैबे सारायाव एवहरनोसै साम' एवनाया जाबाय नै आंनिया लोगोफोर बेनिफ्राय दा सबाया माबाबाथाय होना होनोसै आङो सबाया गोदौथ'वाखैनो नै गोदौसिगोन खारै होथ'वाखैनो आङो बेनिफ्राय दाउ बेदरबो जागोन नै लोगोफोर दाउ बेदरबो एवगोन माने सबाया गोदौबाय नै एसे खारै होना होनोसै आङो नै खारैया सरगोदान ना बिराद गोबाबथार ओंखायनो माने बारा बुरजा होआसै आं बिनो नांगोन दाना नै दाउ बेदरखौ एवनोसैलाय नै इनिफ्राय आलुबो आरोना आलुबो होगोन एसे दै होना होनोसै सना ओइ इखो दांना बबाव थांनायमोन नों सना नों सोरनाव थांनाय सोरनाव थांनायमोन गामियाव सोरनाव आनैयाव आनैमोननाव थांदोंमोन आयो मा मोनजाबोखो ओमफ्राय आनैमोननाव हा फिथा ए गोरखावलायथारनाय जाबोबाय नों फिथा जाबोबाय सना नों आंनो मानो लाबोदिया गैला आयु ए खुगायाव जाबाय माबाया साम'आ होदो हौवायासो सादो दै हौवायासो सागं साग्रायानो जाना हौवाया होनलायदों हौवाया दाहोनायासो सादो दै बिसानि दाहोनाया हौवा नङा दे साम'खौ होनानैसै सबायाव दानानै बरिया हालदै एसे होबावनांगोन आरो माबा होनांगोन मस्ला एसे होबावनोसै
मोनबाय नै दानिया आंना दाउ बेदर आलु संनाया मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सबायाबो मोनबाय नै सबायजों साम'आबो जाबाय जाजोब्बाय दाना मोनजोब्बाय गासिबो ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ खुरनानै लाबाय आरोना आङो जानोसै दाना सबाय ओंख्रि साम'जों गोथाव जाखानोसै सबायजों साम' दाउजों आलु भाजि जानोसै गोथाव जानोसैलाय साम'खौ सोबनोसै दाना साम' सोबग्रोनोसै गोथाव गरसेया गैया फिसा फिसाबाबो मोदोम दङ माने साम'आ फिसा फिसामोन ना गोथाव जादों सबाय ओंख्रियाबो गोथावथार जादों दाउ बेदर गोथाव गोथाव जाजोबदों गासिबो दाउ बेदराथ' गोथाव जाखायोना पियास बानलु जानोसैलाय जा गोथावखा दानि फैगौ एबार नोंबो जानोसै नों जाखांनानै जाबावनोसैलाय नारेंसो बिफैदों दिनै खारै ओंख्रिखौ आं नारें लायाखै ना मामि नारें गैया सबाया खारै ओंख्रि ना ओंखायनो आङो नारें लायाखै दद' जानो दद' गोथाव मिन्थियाबोमबा न दद' गोथाव रानिया हासुला जोब्बाय गांसे होगोन Dia kalau nggak juga. फिसालाया जोंहा साम' ओंख्रिबाथाय सबायजोंल' संनो होखायो आंखौ बेलेगजों संनो होआ माने गाहा सबायखौ बिराद गोथाव मोनो ना ओंखायनो माने साम'बाथाय ना साम'खौबो गोथाव मोनो बियो ओंखायनो माने सबायजों साम'जों संनांगौ आरो ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैनानै होसिगोनलायो जानाया जि गोथाव मोनखायो आंना फिसालाया दद' मामि फिसाजोआबो गोथाव मोनो जाखांबायो रानिया दहायो दद'सो जानो फैगासिनो जोंना मामिया ना मामि बाय सर बाय लालांलायबाय आंखौ
Aku lupa. Toto. Toto sampai tangan sini. Toto ketau. Ketau. Bori ya ketau. Ini nomor mana? Ini ketau nomor. Alu baik. Ketau nomor mana? Nomor? Alu. Alu lagi. Alu ni kan jangan bakal. Bye bye. Deh. Sampai deh. Bye bye tanang lah deh. Nak pergi bawa kan? Ayo, logi pergi. Pergi. Ada apa? Angin mami. Bye bye deh, bye bye. Bye bye lah lang guys. Thằngนั้นkiaเลยนะญาติkahin kamsan pileng ni. 자, 그 터다 가능 할. 소바인 그야. 고사 부어 그만. 고자요. 자, 내가 로드 자는 그만. 부터. Tahu tak aku tahu tentang apa? Bikam. Rani Sona. Semua ada mana ya? Masa dia? Toto? Toto pun dah berjangkau. Mami? 밑에 이거 어떻게 해야지? 끌어봐. 밑에 이거 다 사모아. Kami sila bang sih. Sila ancam kap. Kau tak tahu nak. Diam deh. Số nào Phi lại vậy bạn? Phi lại.
Boleh, Bek. Mantap ya? Tilem nggak? Udah. So naman siya na tilem nggak? Okay, mana kok? Toto? Toto. May toto ketemu nang nggak? Nggak kok. Nang lari. Angko sumang kayo ba? Toto sana ini? Angko sumang kayo? Yo, kena? Diyan ba? Đi cùng nó mà thành sự. Alo đơn của nào bisa. Coba dah. Nang nang apa kok? Ada yang hasil apa ini sekarang? Kan sudah. Ini sisin baik sekarang. Sisin baik. Suka punya. Bila. Siapa mbak? Harap itu. Apa? Apa bukan? Apa kita kenal? Siapa kita kan? Ketahu. Ketahu. No. Ketahu siapa kita kenal? Ketahu. Ketahu. Alo sana, alo. Alo. Saya. Alo của saya. Tao nào ăn như thế không? Tao làm mà ăn như thế của tao là bao nhiêu? Đây nào. Xả xuống thôi. जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया गासिखौबो जाखांजोब्बाय आरो लानायखिनिखौ जाजोब्बाय माने इनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव जाय गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै इनिफ्राय आंनि माने फेसबुकआवबो आंना दङ नालाय इनिफ्राय लोगोसे आंनि फेसबुक पेजनिखौबो फल' खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय बिदिब्ला